akan मोनसे बारनाय खेबसे थुन akan मोनसे बारनाय गारिया दा हेलो गाइस गिबि-गिबियावनो आंनि गोरबो इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था गोरबो ब्लग थ' गाइस आङो जा हाबिनि आरोना बागानाव हाबिनि आङो एसे हाबिनि जिबौफोर दङ नामाब्रा खारखादायावले आंनि शब्द खोनानानै गाइस नाय wah गुवार आरोना जिबौफोर दङ नामाब्रा जिबौफोर दङबा खारखादायावले गिलायलाङोलै गाइस नाय साहा बागान नोंसोरनो देखायबाय आरोना नाय गाइस दुमनियाव दंफायो आरोना नै दुमनियाव ओरैनो बेलासिनि बेरायनो फैदो दुमनियाव माने मा खालामनो आरोना न'आव थाबाय थानाबो बरिं नाङोना ओमफ्राय दुमनियाव साहा बागानाव ओरैनो बार जाफैदो आरोना sapat lang bayar na nakangani wah kejar na guys wah moja dari sini oh pakai lagi tu na nama saya jatuh tak bisa akan menjadi barnai kita tun akan menjadi barnai garia ada gitu loh awal gila benda siapa saya kali Dian wow guys Zahid nih sahabat Tia Garden green guys green helmet koto than batha guys guys jangan lupa foto lalainya di Malaysia tidak hanya Malaysia tapi sampai juga sampai ke baru ya bola ini karena guys soalnya nama dalam betah anda kalau mengatakan
guys 1 minute हाग्रा नांजोब्बायलै हा नांजोब्बायलै guys थांसै बया मेंबाय बाल सिरि जालायबाय मानसिफोरा थांजोबनायखाय आइया हेलमेटखौनो बावगारदो बाल बले हेलमेट अ इनो आइया या क्या मजा ये ओया so guys नै थांसै जोङो स' नोंथांमोना नायलांलायदो आइया मा जोंसि आं लुवारसो बाजो सानदों बाल सोरनो नोंनियाव होद मेल लुवार बालाबायनो थायोब्रा लुवार हेक बोरैबा गुफुर माबाना गुफुर नांगोलै हा नामायोबा गाइस थांसै एबार न' फारसे होलांसै गाइस थांनोसै गाइस साहा बागान टाटा उनाव फैफिनलायगोन गाइस स' गाइस